हेल' लोगोफोर दिनै जोंना आबौआ थैमारबायसो आरो गामियाव सासे आबै थैबावदों बेजों लोगोसे सानै थैबाय दिनै गामि दरसेयावनो जोंना सासे आबै सासे आबौ बेखौनो नोंथांमोननोबो एसे शेयार खालामनानै होनोसै आङो बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो। सासेया बेनोमोन आबैया आबै जायो जोंहा बेखौ गामिनिनो बेबो सानैजों नेलायनानैनो ज' थैलांबाय बिसोरो दिनै। नै जोंना आबौआ माबायदि रायलायबाय थायोमोन थैनोसै समावबो मा खिन्थाबाय थायो बेखौ नोंथांमोनहा एसे खोनासंलांदो। फुननाय जोंना आबैयाबो जाथारला हनै होनबाबो आबौखौ नेबाय थायो बिदिनो थखन लानानै जिरायफाबाय थायो गारनानै थाङा जेरावबो। नाथाय दिनैनिफ्राय आबैया हारसिङै जानांबाय आबौजों गारलांजाथारमारबाय। मिथिदों खम बरायफैयो ओरैसो बरायफैयो नंदों नोंसोरो नंगौ नंगौ आबौना आं थांथ'वा होननानै बुं आबौ आं थांथ'वा होननानै बुं बुंलायनाङा थांथ'वा होनलायनाङा ओरै खालायबानो थाङो बिदि होनबानो थाङोलाय रायलायनाङा सिरि उन्दुदो दा थांखा थखनजों बुना हर आं थांबाय होनबाथाय जोनाव ओंखायनोथ' आबौ जोंहा सोरजों थानांगौ गैया ओंखायनो थाङाबो आङो खालि नायनोल' गोसो नायाबा फिसाफ्रा बोरै बोरै खालायलांदों मा जालांदों बेखौल' खिन्थु आंनि थौदेरा असम्भब थौदेरो थौदेर माने मा सिबसादों आं थांबासो मा जागोन नोंलाय मा मावाखै सिरजा होनदों सिरजा दाबो फैबाय थायो दाबो दङ रायज्लायगासिनो आरो दाबो थखनजों बुना हरनांगौ दा रायज्लायदेरबाय दाथा बुना हरनांगौ बेखौ मानो फैबाय थादों एसे मोजां बरायफैनायखौनो बरायफैनायखौनो बुलाबायबाय सिलायनो बोराया बुवाबा बोराय बुहरनांगौसो थखनजों नों थांनो लुगैबाय आरो मोजां बरायनायखाय मा लानानै बरायफैयो जाखो बोरायखौलाय बिबार लायै लायै फैदों बिनिफ्राय माबा गोरासिन मोनाखै दाबो गोरा मोनाखै नामा होनदां गोरा एसे गोरा मोनदों आबौ माथो दिनै एसे माबासिनसो मोनदों आंलाय मानसिखौनो दिनै थाबायगासिनो थाबायनो मोनदों दिनै थाबायगासिनो थाबायनो मोननाय जादों थाबायबाय थानाय मोनदों जाबाय मामि जाबाय मेंदों ओंखायनो मामि जाबाय माबासिम अबेसिम कक्राझारावबो थांदों जि गोजान थाबायलांबाय होनबा नों बैनाव बै आनै सासेनाव थांदों गपालगावनियाव थांदों आनै सासेनाव गपालगाव आरो हो गया